फैफिनदो आलासियानो थांदो होनदोंमोन इयो बेनिफ्राय आं दमनो फैफिनगोन होनना बुंदोंमोन गाबै गाबै बिमाखौ लिंहरफिनदों 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया आइ नों फैफिनदो नों थांनायनिफ्रायनो ओंखाम जायाखै आं नों फैफिनदो आइ जों गाननानै बोरै थांनाय नों फैफिनदो मा थांनायनिफ्रायनो जायाखै थांनाय 15 आगस्ट खालारनिफ्रायनो आंनि बिसिया गोमाना दं आंनि उन्दै फिसानो फोरमायलांदों आंनि बिसिया आयंमोननाव थांना फैनि नोंसोर ओंखाम जाना था बाबाखौबो ओंखाम जानो थिन होनना बुंना थांनाया दिनैसिमबो न' लायाखै होनना फोरमायदों फिसाय खोरोम दैमारिया नंगौ बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय आनन्द बाजार आउटपस्टनि पुलिसनि साखाथियाव थानाय सियालमारि गामिनि खोरोम दैमारिनि बिसि संगिता दैमारिया थांनाय 15 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दं संगिता दैमारिया नखराव फिसाय आरो 14 बोसोर बैसोनि सासे फिसाजो आरो 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला दं संगिता दैमारिया 15 आगस्टनि फुंनि 8 रिंगासो समाव बिमायं मोनहानाव थांनो होननानै थांदोंमोन आरो फिसाजोखौ लामा ससेसिम साइकेलजों लांफानानै गाव थम एबा बेटारि गारिजों गाखोनानै फिसाजोखौ आं दायैनो फैफिनगोन ओंखामखौ जानानै था आरो बाबाया खामानिनिफ्राय फैब्लाथाय बिखौबो ओंखाम जानो हो होननानै न'आव थिनहरफिनो बे सानखालिनिफ्रायनो संगिता दैमारिया न' फारसे फैफिनाखै आरो बिनि मबाइल फनाबो अफ जानानै थानायखौ नखरनि सुबुङा जिंगासिदों बेनिखायनो फिसाय खोरोम दैमारिया रायजो राजाफोरखौ खौरांनि गेजेरजों खावलायदों दि सोरबाफोर बबेहायबा नुसनोब्ला बेखौ नैबे 9957810391 जानबुं अनजिमानि गेजेरजों खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों बे समाव बरपेटा रडनिफ्राय अन्जु बसुमतारीनि खौरां आया फैफिनदो अबाव थांदो सानदों आलासियानो थांदो होनदोंमोन इयो ओमफ्राय बेनिफ्राय आं दमनो फैफिनगोन होनना बुंदोंमोन नोंखौ बबेहालागै लांदोंमोन बालासगालागै बाय दासिम फैफिनाखैना जों गाननानै बोरै थांनाय नों फैफिनदो जायाखै मा थांनायनिफ्रायनो जायाखै मिथिया जाथाया दाख्लै 15 आगस्ट खालि 8थासोआव बियो आंनि गथ'खौ ससे लांनानै आंनि बिसिया माने गथ'खौ बुंलांदोंनो माने नों आङो दायो फैफिनगोन आं आयंलानाव थांनि नोंसोरो ओंखामखौ जानानै थाग्रो आं दायो फैगासिनो दङ बाबाया न'आव फैबा बाबाखौबो ओंखाम जानानै थाग्रो होननानै बुंदोनो दासिमबो न' फारसे फैयाखै नामा दासिमबो न' फारसे बियो नुवाखै जेबो खौरांबो गैया जों जेबो दिनैबो मिथियाखै नागिरदोंना नागिराखैमोन बेखौ जोङो नागिरगासिनो दङ थानायावबो इनफरमेसन होदो थानायाव एजार होनाय जाबाय ना थानायाव एजार होदो दा जाथायखौ नोङो माबायदि भाबिदों जाथायखौ माने भाबिनाया सोरदो थांदो सोरदो मादो बेखौ आं जेबो मिथियाखै आं खामानियाव थाङो नालाय आं खानसेबो फनबो रायलायनाय नुवा नांलाय खमलाय जादोंमोन नामा नोंजों बियोथ' जोंजों नांलाय खमलाय जायाखै आं फुङाव थांनायावबो होनलांदो आं थबनो फैगोन नों थाथ' होननानै आं बुंलांदो आं थबनो मोनफैगोन होननानै ओरैनो मा मावो नोङो आङो दिन हाजिरा मावयो पाठसालायाव थांनानै फुंनि समाव थाङो फुंनि 5थायावनो थाङो आं न'निफ्राय ओरैनो मबाइलफोरजों रायलायनाय नुबाय थायोमोन नामा नोङो आं मबाइलजों रायलायनाय सौग्रोआखै खानसेबो सौग्रोआखै आरो आंनि सिगाङाव बियो रायलायामोन आरो सोरनिबा बिब'मोननि फन फैयो आब'नि फन फैयो होननानै आंनि सिगाङाव बुङोमोन सासेया हिन्जावसा सासे हौवासा सासे हिन्जावसाया 14 बोसोर जाबाय हौवासाया 7 बोसोर जाबाय आंनि नामा खोरोम दैमारि गामिया सियालमारि रायजो राजाफोरखौ आङो बेखौ जेराव मोनो हमनानै आंनि नाम्बाराव फन खालायनो होयो आरो खावलायो आंनि थाखायबा बियो आंनि साननाय मथेबा बियो मोजां मोननायजोंनो थांदो इयो सोरदोबा मोजां मोननायजों थांदो आंथ' बिखौ फैफिननो बेसेबा दिन माने थांखालिनिफ्रायनो हांख्रायबाय दङ आर'ज गाबबाय दङ आङो भगबानाव
नोङो फैफिन होननानै गथ' गथायफ्रा ओंखाम जायाखै खाननै खानथाम जालांबाय ओंखामखौनो जाया गथ'फोरा उन्दुनोबो हाया बिमाखौल' नागिरबाय थायो हरावबो बिमाखौल' सोंबाय थायो नोंथाङा नागिरगोन नागिराखैमोन आंथ' बेखौ थांखालिनि हरनिफ्रायनो नागिरगासिनो दङ फुं मोनानि 6टा बाजायाव फन बुदो आङो फन बुनायाव फना सुइच अफआव आङो आंनि फिसाजोआ बेखौ खोन्थाबाय आयंलानाव थांदों होननानै ओमफ्राय आङो बिसानाव नागिरलांबा बुंबाय बिसोरो गैया होननानै ओमफ्राय बिसानि बिगुमैनावबो थांबाय बेयो आरो बिगुमै गेदेर खासेनावबो थांबाय गावसानि न'आवबो थांबाय बेयावबो सोंबाय फैयाखै होननानै बुंबाय खौरां लागासिनो दं होनबा ओं खौरां लागासिनो दं जाथाया माब्ला जादों होनदोंमोन ओरैनो जाथाया 15 आगस्ट खालि ओरैनो खैथासोआव माने 8:30 थांदों होननानै आंनि फिसाजोआ बुंदो इ खालि नों गैयामोन आं इ खालि फुंनि 5टायावनो पाठसालायाव खामानि मावनो थांदो आरो बिनि सिगाङाव आं फुङावनो बुंलांदो जे आङो थाबनो फैगोन होननानै बेनिफ्रायनो दासिम मा फन नांगोन ना बेनाव दासिमबो इनाव जों फन बुबाय दङ फनानो सुइच अफ थांखालिनिफ्रायनो सुइच अफ ना थांखालिनिफ्रायनो सुइच अफ जाना थादों मबाइला रायजो राजानो आङो खावलायदों माने बेखौ हमनानै जोंनि बे नाम्बार होनायाव माने फन हरनो थाखाय खावलायदों आरो माना जों बेखौ लायना फैगोन मा जादों जाथाया इसरा न'खरनिया दा जायबा दा गोमादों बिनि नामा जाबाय मामोनलाय संगिता दैमारि ओमफ्राय बिहा गथ' सानै दङ हौवासा सासे आरो हिनजावसा सासे दासो फरायफुबाय थादों बिसोर गथ'फोरा ओमफ्राय बिस्रा न'खराव रावजोंबो माने नांलाय खमलायबो गैफेरा हौवायाबो बिखौ जोबोद दाव अननानैसो माने सोलिबाय थायो आरो सानसे बेलासे जोङो नांलायफेरनाय नुफेराखै खोनाफेराखै बेसेबा अननानैसो सोलिबाय थायो बि आरो माखौ मा साननानै माबायदि बेफोरबायदि गथ' सानैखौबो थगायनानै माब्रै मा बिखाजों थांनो हाखो बेनिखायनो दा हायोब्ला जों सानदों दा न'खरा बहुद दुखु मोनदों मानो होनोबा आजिखालि जुगाव किडनेप खावनाय एबा मानसिखौनो लांनानै फानहैनाय बेबादि जों खोनाबाय दङ इउटुबाव निउसाव बायदिसिनायाव जों दा बेफोरबायदिसो जाहैमारदों ना मानसियासो नंगुबै नंनानै रं नाम्बार जालायनानै खारखो बेखौ जोङो साननानै आगोर मोनाखै बिनि थाखाय दा बहाबाफोर दङबा सोरबाफोर खोनायोबा रायजो राजाया माने जोंनो मानसिखौ गथायनांगौ आरो मा सोरखौबा लाना खारदों होननाबो सोरबा बायदिया सानदों ओमफ्रायथ' आङो सानाखै बेबायदि खुदिया गोनां मानसिखौदि बिदि लाना खारगोन हयथ' आंथ' किडनेपसो खालामनो लांदों बायदि सानदों आरो आं दा ओंखायनो बहुद दुखु मोननानै दङ न'खरसालियाव बबेसिम थांदोंमोन थांनायाथ' जों दा फारासगालागि फिसाजोखौनो थगायनानै लांबाय बियो साइकेलाव गाखोलायनानै बिनिफ्राय फिलफिलि लिंहरनानै थांदोंनो दाबा बिबा अबेथिं थांखो अबेथिं माखो मबाइलाबो सुइच अफ जों दा मा राहाजों माबोरै नागिरगोन बिनि मबाइलाबो सुइच अफ जाबायबा नोंसोर नागिरगासिनो दंमोन आरो नागिरगासिनो फिसाजोखौ लानानै बिनि फिसायाबो नागिरगासिनो गोदाव सोराव ओंखाम दै गैया आलाय सिलाय जागासिनो दङ न'खरसालियाव बे मा बिखाजों बे गथ' सानैखौ गारना थांनो हाखो आरो बेफोरबायदि इमान मालाय बायदि दुखु खस्थ'बोथ' मोनफेराखैमोन बियो न'खरसालियाव मोजाङै मोजां अननानैनो सोलिनानै फिसाया हाजिरा मुजिरा मावनानैबाबो जाहोगासिनो दंमोन आलो गोजोनै मा बेरेखा मोननानै मानो बिदि साननांगौ दा मा खावलायहरगोन रायजो राजाफोरा बहाबाफोर मोनोबा बेखौ माने न'खरसालिसिम दैथायहरनांगौ आरो नाम्बारबो होखाबाय आरो थानायावबो एन्टेजार होखाना दोननाय जाबाय बेनिखायनो सोरबाफोर मोनबाय बायोब्लाथाय न'खरसालिसिम दैथायफैनांगौ आरो आं बेखिनिखौनो बुंनानै खुलुमबाय रायजोफोर नोंलाय बहा गथ'खानिखौ गारना थांखो नोंसोरलाय नांलायदों ना मादोंमोन फैफिन गथ'खानिखौ अननानै फैफिन नोङो साननैसो गेजेराव गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बाइग्रा ग्राहक सुबुंफ्रा
दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।